हेल' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसे आलादा टाइप जागोन आरो मानो होनना बुङोब्ला आङो एसे फेमिलि ब्लग लानो नागिरदों नै मेडामजोंहाय मानो होनना बुङोब्ला आरो बेजों लोगोसे आङो मोनसे बुंगोन जाहैबाय मेडामनिबो चेनेल दङ गोदान खुलिदों दासो खुलिजेनदों आरो ना बे चेनेलनि नामानो जादों जाहैबाय RN मोसाहारि नोंथांमोना एकदमबारे आंनि भिउवार्सफ्रा साबस्क्राइब खालामनो गोसोब्ला साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन नै बे मेडामनि चेनेलखौबो आरो ना मानो होनना बुङोब्ला मेडामा दासो फार्स्ट स्टार्टिं खुलिजेनदों दासो चेनेला फिसा बिथाङा चेनेला देरोब्ला नोंथांमोनजों ब्लग भिडिअ लाबोगोन ओरैबायदि इन्टारेस्टिं लाबोगोन आरो ना बेनिखायनो आंनि भिउवार्सफ्रा साबस्क्राइब खालामनानै होनो गोसोब्ला साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन नै बे मेडामखौ आरो ना आरो बेजों लोगोसे सोरबाफोर रायलायनो गोसोब्ला कमेन्ट खालामनो गोसोब्ला बिलकुल आरो ना खालामहोनो हागोन कमेन्ट ओरैबायदि इन्टारेस्टिं रायलायनो गोसोब्लाबो रायलायहरनो हागोन आंनाव साननाय गैया मैला गैया ओरैबायदि बिलकुल आरो ना लोगो नालाय लोगो बयजोंबो रायलायलायहरनो हायो ना मा होनो बाबु बिमा इन्टारेस्टिं मानो होनना बुङोब्ला इन्टारेस्टआ दाबो जोबाखै जोंना अनलि जोंना मास मोनसेल' गोसो थोलायना लानायनि नालाय ओंखायनो माने गोसो थोलायनायनि बिदिया दाबो रानाखै आरो ना नोंसो गोसो थोग्रोदों दा गोबाव गोसो थोलायनो नाङा दे लोगोफोर ओंखायनो आं मास मोनसेल' गोसो थोनानै लाबोनाय जादों आरो ना मानो होनब्ला दुखुनांथाव बाथ्राया बेनो आरो जोंना बेरायनो लिंदों आरो ना आंखौहाय काठमान्डु नेपाल ओरैहाय र' एसे निउ इयारावहाय ट्राइ खालामनि आरो ना ओंखायनो आङो बेंलाय बिथांखौहाय ओइ लांफैदोलै एसे बेरायहोहैनानै लाबोफिनदो एसे ओरैहाय गवा थवा बेंगलर गिदिंनानैहाय देखायनानै लाबोदो होननानै बुंदोंमोन आङो दाख्लै नैबे मेडामखौ आरोखि ना लानोल' नाङा होननानै आरोखि मा होनबावनांगौ जाखो ओइ बेंलाय एसे फैनानै लांनानैहाय एसे बेरायहोनानैहाय देखायलाबायनानै लाबोना दोनफैफिनदोलै ब्र' ना मा होनो ओरैबायदि अजा आरो बेजों लोगोसे जोंना ओरैहाय JCB सालायग्रा नानि सान्दियानि बिफा आदा दाखालि मा होननानै फन हरामोन नोङोहाय मा होनदोंमोन प्रेंक कल खालामदोंमोन नामा बोरै न'थियायो फार्स्टआव नोंखौ मा खालामदों होनदोंमोन औ ओमफ्राय जिरायना दं हरदां ओमफ्राय नोंखौहाय सिनायाखै सानदोंमोन ना माथो बेलाय जेनेबा सिनायनाय नङा होननानै फन हरदोंमोन ओमफ्राय फार्स्टआव नों हमदों आरोखि ने औ सानदिया बिफा दा होनहरबाय ओमफ्राय मा होनखो नै हमनो हाबायसो होनदों प्रेंक कलबो खालामनो हाखाया हमखायो भइसखौनो मानो होनना बुङोब्ला इउटुबाव नायबाय थायोना सोरनि भइसआ मा रोखोम डाइरेक्ट हमखायो आरोना सिदा सिदि दा जोंना आदा नानि सान्दियानि बिफाया गावसिनाव आलासि जाफैनो लांफैनो गोसोब्ला लांफैनो हागोन ओरैबायदि ना गांलाब नुनायखौ जानो लुबैबाय थायो सान्दिया बिफाजोंहाय नै जोंना एसे ब्लग भिडिअ लाहैगोन आरोखि ना सारनायाव जे एक्सपार्टखा ना मा बुङो संनाय खावनाय एवखां सावखांबो देन्जार आरोखि ना सारनो हायाहाय मेङो दै सारनो हाया औ ओमफ्राय आलासि जाहैगोन दा एसेनाहा नाजोंबो थाङा एफा गोजान औ यें ज्रब मालाय ने फैसा दंजायो गुलामानोथ' जादोंलै रायजोफोर मा खालामनांगौ जाखो ओंखायनो एसे मा खालामनानै फैसा मोननांगौ जाखो आङो दैलामारिनि अन्थाइसो खननांसिनो दा लोगोफोर ट्रेक्टरा आंखौ लेबार लांदोंलै सोरबाफोर एसेसो नारखोनोसै आङो ना मा बुङो लाङाय नोंखौ सोरबा ओमफ्राय चेनेला देरब्ला ओरैबायदि इन्टारेस्टिं ब्लगिं लाबोगोन आरो बेबो दा मानो होनना बुङोब्ला फार्स्ट टाइमावहाय बियो माने चेनेल खुलिजेननाय हिसाबै ओरैनो जास्ट माबाल' खालामो आरोना अबावबा कनफारेन्स जानाय बा माबा मोनसे गल्डेन जुबलि माबा माबि जानायफ्राव ओरैनो जास्ट बियो मोसानायफोरखौ खेबनानै लाबोयो ओमफ्राय भिडिअ आपल'ड खालामगासिनो दङ दा ओमफ्राय चेनेला एसे ग्र' जालाङोब्ला माने ब्लग भिडिअ लाबोगोन आरोखि इन्टारेस्टिं नोंथांमोनजोंहाय दा नोंथांमोनाबो आरामसे कमेन्टआव जकिं खालामलायनो हागोन आरोखि नैबे मेडामजोंहाय मोजां एसे गुस्थि गोजालाय नै खाथियावब्लाथ' एसे साबसिन नुबावगोनसो ओरैबायदि इन्टारेस्टिं आरोना ने बाबु बिमा ओइ बाबु सासे ओइ नानि सासे दंसै होमब्लाबो सिल नै आदैमोन आं फटसिनना मेडाम फटसिनब्रा एसे कमेन्टआव खोन्थाहरदोलै लोगोफोर ओमफ्राय एसे मेडामनिखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो दे अननानै RN मोसाहारि ओरैबायदि इन्टारेस्टिं डायलग खालामबाय थागौ कमेन्टआव ओमफ्राय होद नाम्बार नांगौब्लाबो ओइ मेडाम नोंनि नाम्बारा हर होननानै बुंहरब्लानो जाबाय आरोखि आं हरना होगोन जेबो नङा गोसोबायदि रायज्लायबाय था डायलग होबाय था मा ओंख्रि हेन टेन बाजै फावदुर सनालि गावदांलायबाय था ओमफ्राय जोंना बेंग्लाया माला फैनो बेंग्लाया मालायबा माला फैयालाय बोरै मिन्थिनांगौ मालायखौलाय फैसालाय ना मा जादों होनदोंलाय ने
सौदुदोंनो ओमफ्राय जोंसो फरायलायबाय थायो दा नोंसो मिथियो पालसाराव गाखोथिदोंनो सौदुगासि सौदुना मा जादों नंखो आइदै जादों आइदै जादों ini kok kile mo eska soitibe jogoino khali फैला डाइरेक्ट जों फैग्रि थिखानायो आसोला बेंग्लाया ओरैबायदि डायलग होजाखायो बासिया ओमफ्राय डायलग होलाला बुथब थाबाय थानायसै आरो इयो गङानै इन्ट्रेस्टआनो लाजाखाया ओमफ्राय जोंना र' ट्राइ खालामनि सान्दिया बिफानावहाय थांनो गोसो जादों जोङो नैबे मेदामजों आंजों आरोखि ना एसे गुलामा एसे एभेलेबेल जायोला खुनु गद गैया जोङो थांनायाव इयां थांनानै फैफिननायावहाय हामफे दुमफे जों फैफिनगोन जोङो निउ इयाराव आदा रेडि खालामना दोनखा आं दाख्लै फनावबो बुंहरखादों नोंखौ खुनु गद गैया आंनिया नैबे एसकेने गोसोब्ला गोसो बिं गोसो गैयाब्ला स्रि न'आवनो बिदिसो आरोखि साइसा ओमफ्राय माथो मानलु मानला जालायखो एसे खर'फ्राव एसे खुना हरदोरा बिमा दे हाय खुराहां नैबो एसे मानलु मानला माननाय बायदि मोनदां एसे खर'साय मानदों आरो बुलाय औ बिदिसो अननांगौद्रा बिदि अनो होननानैसो लानानै फैदों आं नोंखौ ओमफ्राय माथो लाबोदों आंलाय अननाया बिदि खुरलायनांगौ आंलाय माथो नोंनि बे बिखामानि सिथर जानायखौलाय खेबना होयो खेबनाय मालाबा खेख्रुबदों सिनारा जोबो सियाखौनो थिखाङा ओमफ्राय सिलामलाबो मालाबा बे सिफोर थिखांनाया एसे आलादा जायोरा आलादा बिथुएला दाखाल आं ओइहाय माबा खालामाथियावहाय फेसाब खालामबाय गोरा लाखिदोंबो भिडिअआव मेदामजों बोरै नुना रायहरजाखो कमेन्टआ सेसखा बिथुएला दानो नोंखौ गियोनो आयु बाजैया आंखौ नुला अरलाबनायलै होनो आरोखि मा खिनि रायनांगौ आंलाय बेखौलाय मानसिखौलाय ओइ बिथुएल नांजानायनि मालायखौलाय मालाबा फैदे आदै अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बिदिनोसै इन्टारेस्टिंसै ख्रिस्टमास जानानै फैनो गोसोब्ला फै ओरैबायदि नैबे एसके बिथांनावहाय आसाम ट्रेक्टरसो मोनजागोनलै लोगोफोर दे जायै लोङै उदै बेदना जाना ओरैबायदि मोसाख्रावनोसै आरोना ओमफ्राय निउ इयाराव अबेयाव थांनाय जागोन रानि गाथोनावबो थांगोन ओमफ्राय रानि गाथोननिफ्राय ओरैहाय थ्रु खालामाथियावहाय थांनानैहाय एसे इन्टारेस्टिं पार्टि जानाय जागोन आरोना जोंना एसे फेमिलि आरोना हांख्रेम सावख्रेम जाख्रेम आरो ओरैनो लोगोफोरबो फैगोन हरिनि माबाफोरजों जों थांगोन सिस्टार बेरला मोनावहाय थांगोन जोङो नै बे मेदामजों आंजों मेदामा हेन्देल दैनांगौ केमेरानि ओमफ्राय सिस्टार बेरलाया मा खालामो आं मिथिया जाबाय लोगोफोर अब्ला बिदिनोसै बाय बाय ट्रा बाय बाय है नाहां सिथ' नरा है सेसलै जगयनोलै जोबो दे होनब्ला चेनेल एसे देग्रोथोंसै होनला बाय बाय होननाय इयो एसे माने चेनेला फिसा नालाय बाय बायसै